गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ गाहाय रादाबफोरा जाहैबाय बिजेपिनिफ्राय रैखा खालामनो खावलायदों इउपिपिएलनि दैदेनगिरिया जिनाहारिनि दायाव मिथिंगा बसुमतारीखौ हमदों बर' फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों ख्रिस्टियान धोरोम फोसावनायनि दायाव साथामखौ हमदों बङाइगाव जिल्लायाव गेदेर लुथिनाय जाथाय दानिया फैदो आबुं रादाबाव इउपिएससि आनजाद होनानै आइएएस अफिसार जानो सिमां सुजुनाय सासे बर' फरायसाया गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लादों तामुलपुर जिल्लानि 3 नं गरेश्वर पदमपारा गामिनि मनरन्जन बर'नि फिसाजो अजन्ता बर'आ आइएएस अफिसार जानायनि मिजिं दंमोन बिथाङा 2016 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव 93.66 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन आरो हायार सेकेन्डारियाव 82 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन बेनि उनाव सानखान्थि आयदायाव मेजर लानानै बिएससि फोजोबखांनायनि उनाव गुवाहाटी कटन इउनिभार्सिटियाव एमएससि खालामगासिनो दंमोन बिथाङा बेनि अनगायैबो बावैसो सिगां आसाम सोरखारजों खुंजानाय 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रियावबो उथ्रिसार जानो हादोंमोन अजन्ता बर' बिथाङा नाथाय बिथाङा दौलें आलायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनिफोरा हाथाय फारसे थांनायावनो न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै बे हाबाखौ मावदों अजन्ता बर'आ नखरनिफोरा हाथायनिफ्राय फैफिननायनि उनाव दरजा बन्द मोननायलाय न'नि भेन्टिलेसनजों नायहरनायावसो गासै जाथायखौ नुनो मोन्दों जाथायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो दुखु मोननाय फोरमायथिदों रायखांनो गोनांदि एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्चआवबो बिथाङा बिटिसिनि मादावनो 2थि पजिशनाव उथ्रिसारनो हानानै गोग्गानायखौ लाबोनो हादोंमोन बर'नि सासे रोंगौथि गोनां फरायसानि अबथिरायै जिउ गोमानाया गासै बर'निनो मोनसे गेदेर खहा जादों मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लाखो बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै गावनि फरायसाखौनो जिनाहारि खालामनायनि दायाव फोरोंगिरि मिथिंगा बसुमतारीखौ पुलिसा हमबाय क'क्राझार जिल्लायाव फिन मुगैथाव जाथाय क'क्राझार जिल्लानि सुरिबारि गामिनि 245 नं सुरिबारि एलपि स्कुलनि लोगो फोरोंगिरि मिथिंगा बसुमतारीया गावनि फरायसुलिखौनो जिनाहारि खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसुलिया हेन्डिकेप जानायजों लोगोसे जाथाय जानाय समाव लोमजानानैबो दंमोन नाथाय दुथां फोरोंगिरिया न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै फरायसुलिखौ जिनाहारि खालामदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव फरायसानि बिमा आरो बिफा सानैबो बाहेरायाव थांदोंमोन उनाव बिमाया फिसाजोखौ गोसोखांनानै न' फारसे फैफिननाय समावसो फोरोंगिरिनि मुगैथाव आखु खालामनायनि सोमोन्दै फिसाजोनि खुगानिफ्राय मिथिनो मोन्दों जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै मेडिकेल टेस्ट खालामनायबो जादोंमोन जेराव जिनाहारि खालामनाया रोखा जादों आरो दुथां फोरोंगिरिया बेबायदियैनो खेबनै जिनाहारि खालामदों बेनिखायनो फोरोंगिरि मिथिंगा बसुमतारीखौ फासिनि साजा होनो थाखायबो दाबि दैखांदों नखरनिफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथां फोरोंगिरि मिथिंगा बसुमतारीया खामानि लाफ्लानानै बेबायदिनो फरायसुलिनि नखराव सिगांनि समनिफ्रायनो थांलाय फैलाय जाबाय थायोमोन नाथाय बे खेबाव नखराव रावबो गैयैनि खाबु लानानैनो फरायसुलिखौ जिनाहारि खालामदों दुथां मिथिंगा बसुमतारीया रायजोआव फिन लांखारनानै रां दाबिनाय जाथाय अमरजित प्रसाद मुंनि फरायसाखौ लांखारनानै 50 लाख रां दाबि खालामदों लांखारग्राफ्रा जरहाटआव फिन लांखारनाय जाथाय थाखो 10आव फरायनाय अमरजित प्रसादखौ दुथांफोरा लांखारनानै 50 लाख रां दाबि खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला अमरजित प्रसादआ मोनाबिलि 4 रिंगासो समाव न'निफ्राय मटर साइकेलजों लोगोनि न'आव थांनो होनानै ओंखारलांदोंमोन नाथाय गोबां सम बारलांनायनि उनावबो न' फारसे फैफिनैलाय खेबले खेबले फन हरदोंमोन नखरनि सुबुंफोरा बेयावनो लांखारग्राफोरा फनखौ हमनानै 50 लाख रां दाबि खालामहरदों उनाव सावरायलायनायनि गेजेरजों 5 लाख रांसिमाव सफैबायमोन बेनि उनावनो अमरजित प्रसादनि नखरनिफ्रा जरहाट पुलिस थानायाव खौरां हैनायाव जरहाट पुलिस थानाया गावनि खामानिखौ मावजेनदों बे लेखायै अमरजित प्रसादनि लोगोनाव थांनानै सोंनाय फिननाय लाहैदोंमोन पुलिसफोरा दासिम पुलिसा नागिरनानै अमरजित प्रसादनि मटर साइकेलखौ मोननो हाबाय नाथाय अमरजित प्रसादखौ मोननो हानाय जायाखै ख्रिस्टियान धोरोम फोसावनायनि दायाव डिब्रुगड़ पुलिसा 3 सुबुंखौ हमदों फोरमायथिनाय बायदिब्ला ख्रिस्टियान धोरोमनि माखासे सुबुंफोरा रां रुफानि लब दिन्थिनानै गुबुन धोरोमनि सोमोन्दै गाज्रि बुंनानै आरो गुबुन धोरोमाव खोमसि फोथायनाय दं होननानै सुबुंफोरखौ धोरोम सोलायनो थाखाय खावलायदों बेनि अनगायैबो ख्रिस्टियान धोरोमाव हाबोबा गोजोन मोनगोन नखराव गोजोना फैगोन बायदि होननानै हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौ थांखिनानै धोरोम सोलायहोदों होननानै बुंथिदों आरो बे सोंखारिजाथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे बुंथिदों दि गासैबो धोरोमानो समान नाथाय मोजां खोथा बुंनानै सोलोंथाइ गैयै आरो दुखुथिया सुबुंफोरखौ बायदि बुंनानै धोरोम सोलायहोनाया सोंखारिजाथाव धोरोम सोलायहोनो थाखाय गिदिं फोसावनायखौ पुलिसनो खौरां हरनायावनो डिब्रुगड़ पुलिसा 3खौ हमदों होननानैबो फोरमायथिदों माखासे सुबुंफोरा
इउपिपिएल आरो बिजेपि जथायै बिटिसिआव सोरखार सालायनाया 5 बोसोर जानायनि सिगांनो गावस्रालायगोन नामा? बिजेपि आरो इउपिपिएल जथायै बिटिसिआव सोरखार सालायफुबाय थानाय समावनो बिटिसिखौ बिजेपिनिफ्राय रैखा खालामनो थाखाय इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया मानि थाखाय आफादफोरखौ खावलायनो गोनां जाखो? मख'नो गोनांदि आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया बिटिसिखौ लानानै सिमां सुजुनायखौ लानानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो दतमा बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि ज्योतिरेन्द्र औवारिनि फिनजाथाय जाय खोथाफोरखौ गुबुनफोरा बुंबोबाय थादोंमोन बे एखे खोथाखौनो बुंथिदों इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि ज्योतिरेन्द्र औवारि बिथाङा बुंथिदों दि आसाम सरकारा मोनफानि उनाव मोनफा सोलो खालामनानै बिटिसिनि आखाइनिफ्राय गोहोखौ लानानै थांबाय गासैबो आसाम सरकारनि सिङावसो दंसै आरो आसाम सरकारनि सोलोखौ दा बुजिनो रावबो आद्रा गैलिया बिजेपि दोलोआ मा सोलो खालामगासिनो दं बेखौ बुंनायाव थाबथानाय नङा बेफोरखौ बुंनायनि दा समा फैबाय लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बुंफ्रुंनानै होनो गोनांथि जानोबो हागौ होननानै बुंथियो ज्योतिरेन्द्र औवारि बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि सिगांनि समाव बिटिसिआव बिजेपि दोलोआ बिपिएफजों लोगो जानानै जयैनो सोरखारखौ दादोंमोन बेनि उनाव दा प्रमद बर' दैदेननाय सोरखारावबो बिजेपि दोलोआ बिटिसिआव सोरखाराव दं नाथाय बिजेपि दोलोआ आगानसे आगाननै दावगायै गोबां सिगांसिम आगान बारायबाय आरो दा फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसिखौ बिजेपि दोलोआ सासन खालामनो सिमां नुनायनि खोथा बुंथिदों आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया नाथाय बिटिसिखौ लानानै एसेबां गेदेर सिमां सुजुनो नाङा होननानै बुंथि बिथाङा मानोना बिटिसिखौ गोबां सोमावसारनायनि गेजेरजोंसो मोननो हादों जेराव बिजेपि दोलोनि जेबो आखाइ गैया होननानै फोरमायथि बिथाङा आरो इउपिपिएल दोलोआ गोसो जायोब्ला बिजेपि दोलोखौ एंगारनानैबो बिटिसिआव सोरखार दानो हायो होननानै बुंथि बिथाङा बिजेपिनि दैदेनगिरिनि खोथाखौ बर'नि दैदेनगिरिफ्रा गोरलैयैनो लानो नाङा मानोना भबेश कलिताया बिटिसिखौ लानानै जि दाजाबदानखौ खालामदों बेफोर गासैबो सिगांनिफ्रायनो बानायखानाय सोलोखा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा आरो दिनैनि सानाव बिजेपिनि आफादगिरिया जि खोथा बुंथिदों बेखौ इउपिपिएल दोलो हिसाबै सहायनो हानाय नङा होननानैबो बुंथियो आरो बिटिसिखौ बिजेपिनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जों गासैबो आखाइयाव आखाइ हमनानै खामानिखौ मावनो नांगोन होननानैबो गासैबो आफादफोरनिसिमबो खावलायहरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि ज्योतिरेन्द्र औवारि बिथाङा आरो फैगौ 2024आव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव जेरैखिजाया बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथिखौ फसंनाय नङा इउपिपिएल दोलोनिफ्रायनो बिजाथिखौ फसंगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा बङाइगाव जिल्लानि बयथामारियाव गेदेर लुथिनाय जाथाय डाकातिया लुथिनानै लांदों 495 बेटारि कलकातानिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय सोनाब बंगनि 19K 1995 नाम्बार थानाय ट्राकनिफ्राय बे गेदेर लुथिनाय जाथाया जादों फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव बेटारि रोगानाय ट्राकआ जेब्ला गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो उननिफ्राय गंनै बलेर' गारिजों सा 11निफ्राय 12सो सुबुंफोरा होसोबोदों आरो ट्राकखौ लाखिनो बिथोन होफैदोंमोन बेनि उनाव गावसोरखौ पुलिसनि सुबुं होननानै सिनायथि होनानै ट्राकनिफ्राय ट्राक सालायग्रा आरो ट्राकआव थाफानाय सासेखौ ट्राकनिफ्राय ओंखारनो थाखाय बिथोन होदोंमोन लोगोसे ट्राकनि पारमिटआ फेल जाबाय बेनिखायनो साहाबा लेंहरदों होननानै बुंथिदोंमोन ट्राक सालायग्राया ट्राकनि पारमिटआ फेल जायाखै होननानै बुंथिदोंमोनब्लाबो जरजरुमै सानै सुबुंखौबो गावसोरनि बलेर' गारियाव दिखोदों आरो गुबुन जायगायाव लांखारदों बेबायदिनो बिथांमोननि ट्राकखौबो गुबुन जायगायाव लांखारदों आरो ट्राकआव थानाय गासै 495 बेटारिखौ लुथिदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय लांखारजानाय सानै सुबुंफोरखौबो लांखारनानै सिगिसग' खालामहैनायजों लोगोसे पकेटाव थानाय रां मबाइल आरो लाइसेन्स गासैखौबो लांजोबदों बेनि अनगायैबो निसा जानाय लोंहोनानै उनाव लामायाव गारनानै दोनफैदों होननानै फोरमायथिदों लांखारजानाय सानै सुबुङा सोरखारखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जिएसपिनि गेजेराव खोथा सोलिगासिनो दं होननानै फोरमायथिदों जिएसपि दोलोनि दैदेनगिरि एमपि नब कुमार सरनिया बिथाङा फोरमायथिदों दि सिगांनि सोरखाराव जाख्ल'नाय बायदि जेंना थानायनि थाखाय बिजेपि आरो इउपिपिएल जथाय सोरखारखौ मदद होदोंमोन हा हुनि जेंना राव हारिमु बायदि रैखाथिनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय सोरखारखौ मदद होदोंमोन नाथाय प्रमद बर'नि सोरखारा आसाखौ सुफुंनो हायाखै जायखौ लानानै रायजो राजाफ्राबो गोबां सोंथि खालामो होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि फेब्रुवारि आरो मार्च दानावनो जिएसपि दोलोआ छत्तीसगढ़आव माहारियारि थाखोनि सावरायमेल खुंगोन जेराव गोबां बिथिंनि सायाव सावरायनाय जागोन बेयावनो सोरखारखौ मदद होगोन ना होआ बेनि सायाव थांखि लागोन होननानैबो फोरमायथियो आरो बुंथियो दि गोरोन्थिनि थाखाय प्रमद बर'खौल' दाय होबा जानाय नङा मानोना थांखिखौ प्रमद बर' आरो बिजेपि जयैनो लायो होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावोदि बिजेपि दोलोआ 10 साननि उनावनो हानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय दिनैसिमबो सुस्रांनानै होआखै बेबायदि थांनाय बिसायख'थियाव बिजेपिखौ मेगन मेसेबनानै
मदद होदोंमोन नाथाय बे बाराव बिजेपि आरो इउपिपिएल सोरखारखौ मदद होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जिएसपि दोलोआ सानगासिनो दं होननानै फोरमायथि एमपि नबकुमार सरनिया मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नभेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन। लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोनहा एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।